खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैदों YBY नि सोमोन्दै जे YBY जों जोङो खररपति मानसि बा लाखपति मानसि जानो हागोन ना हाया बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन जे नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां गासैखौबो जोङो फोरमायलांनो नाजागोन आरो नोंथांमोनाबो बुजिनो हागोन बा नोंथांमोनाबो बुजिनो नाजा आरो बुजिहोनो नोंथांमोनखौ आङो हाजासे नाजागोन जे आङो नोंथांमोना लाखपति जानो हागोन ना हाया बा खररपति जानो हागोन ना हाया बेखौ लानानै आङो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानोसै आरो बे जाबाय आङो YBY नि सोमोन्दै खोन्थागोन आङो वाट्सएपआव थांबाय वाट्सएपआव थांनानै नोंथांमोना नैबे मोनसे प्रुफखौ आङो होनो सानदों जे सासे मानसिया YBY नि गेजेरजों 2 crore बियो खामायनो हाबाय मिथिबायना 2 crore 55 लाख रां खामायनो हाबाय नोंथांमोना बेयाव सान नोंथांमोना मिथिनो हागोन अब्ला YBY जों जोङो खररपति जानो थाखाय हायो बेयो मोनसे प्रुफ आरो YBY आ बियो मोनसे माने लं टार्मनि थाखाय ना शर्ट टार्मनि थाखाय बेखौबो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो खोन्थानो नाजागोन बिनि सिगां नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला जे YBY आ मोनसे मा बुस्थु ना YBY आ जादों मोनसे ट्रेडिं एप आङो YBY नि इन्टारफेसखौ आं नोंथांमोननो देखायनोसै YBY एपखौहाय YBY आ मोनसे ब्रकार जासिगोन आरो ब्रकार होनजाबाय जेरावहाय नोंथांमोना ट्रेडिं खालामनो थाखाय हायो बेवहाय मार्केटाव थाङोबा बेयाव गोबां रोखोमनि प्रडाक्टफोर गोबां रोखोमनि कम्पानिफोर दं जेरै बिटकइन बेबायदिनो गोबांथार आरोना दा बेवहाय जोङो ट्रेडिं खालामनो हायो आरो ट्रेडिंनि सिगनेलखौ बिसोरो बेयावनो हरनाय जाखायो माने जोङो प्रेडिक्सन खालामनांलाया बियो कम्पानिनिफ्रायनो फैखायो प्लेटफर्मावनो फैखायो प्लेटफर्माव फैयाबाबो वाट्सएप ग्रुपआवनो फैखायो माने ट्रेडिं मोनसे ब्रकार होननानै जोङो बेखौहाय बुंनो हायो आरो बियो मोनसे ब्रकार दा आङो नैबेखौहाय एसे देखायग्रोनि YBY आ गोबां मानसिखौ लाखपति बानायदों गोबां मानसिखौ खररपति बानायदों आरो गोबां मानसिनो गोबांथार प्राइजफोर होदों जेरै गुवाहाटीयाव बेबायदि जादोंमोन मोनसे इभेन्ट बेयाव गोबां मानसिनो कार होनाय जादों नङा गोबां मानसिनो होनाय जायाखै नाथाय जायहा मेक्सिमाम बिजनेस खालामनो हादों बेनो थाखाय कार होनाय जादों 70 लाख नङा 15 लाखनि होनाय जादों आरो बेनिफ्राय बेयाव गोबां मानसिनो आइफन होनाय जादों ओमफ्राय भिभ' मबाइल होनाय जादों बेयाव गोबांथार जोङो इभेन्टफोरखौ नुनो थाखाय हायो अब्ला YBY आ माब्रै बेबायदि होनो थाखाय हादोंना माब्रै YBY आ बेबायदि मानसिफोरखौ माने फोथांदों ना मानसिफोरनि जेनाखि मा होनना बुंगोन बेखार मानसिफोरखौ बेबायदि खामायनो थाखाय चान्स होदों अब्ला नोंथांमोना बेनि गेजेरजों मिथिनो हागोन YBY आ मोनसे मोजां प्लेटफर्म मा गाज्रि प्लेटफर्म जे नोंथांमोना जुदि बेखौ खारगोन मागोन सानदोंब्ला बै समावनो जुदि बेबायदि सानदोंमोनब्ला दिनैबो बेबायदि साननानै दंब्ला दानो खालाम मानो होनना बुङोब्ला गोबां नोंथाङा समफोरखौ लस खालामबाय जुदि खारबा बायोबाबो उनाव नोंथाङा नोंथांनि प्रफिटखौथ' मोनगोन ना नोंथांनि थाखायथ' लस जानाय नङाना बे आरो दा आङो खोन्थागोन एबार लाखपति जानो हायो जोङो YBY नि गेजेरजों जेब्लासिम YBY आ थांनानै थागोन अब्लासिम जोङो बेवहाय खामानि मावनो थाखाय हागोन आरो बिनि मोनसे सार्टिफाइड मोनसे प्लेटफर्म जाबाय बियो 3 इयार्सनि थाखाय माने 5 इयार्स नाथाय 3 इयार्सनि थाखाय जोङो दा मेक्सिमाम बुंनो हायो आरो दा आङो बेवहाय फैबाय आं नोंथांमोन दायो खोन्थागोन YBY खौ जोङो मासाव जइन जानानै मासाव जोङो बेसेबां प्लेटफर्मा जोङो थाखा होयो बिसोरनि फ्रि सिगनेलनि गेजेरजों जों बेखौ नैबेयावहाय मिन्थिनो थाखाय हागोन दा आङो नैबेवहाय नंगौ आङो बेवहाय देखायग्रोनोसै नोंथाङा बेसेबां थाखा होनानै जोङो बेसेबां माबानो थाखाय हायो ना आङो खोन्थागोन जोंनि YBY आवहाय 6000 रुपिस बियो माने मिनिमाम थाखा जायो 6000 रुपिस जुदि नोंथाङा माबा खालामोबा इनभेस्ट खालामोबा नोंथाङा बेसेबां मोननो थाखाय हायो मासाव बेखौ नायदो
फर्स्ट डेआव नोंथाङा 6000 खौ इनभेस्ट खालामबाय मतलब बियो नोंथाङा ट्रेडिं खालामबाय 280 नोंथांनियाव प्रफिट फैयो बियो 288ल' नङा नाथायला 600 निफ्रायबो बारा नोंथाङाव प्रफिट फैयो सानसेयावनो नाथायला कम्पानिया नोंथांनिफ्राय बांसिन कम्पानियासो लायो अब्ला कम्पानिया मा लस नोंथाङा जेसेबां मोननांगौ बेनिफ्राय बांसिन कम्पानियासो नोंनि थाखाखौ लायो बेबायदि अब्ला नोंथांनियाव जागोन प्रफिटआ 2288 जागोन बेबायदि मोननै मोनबोनानै नोंथांनिया मासावहाय 24,490 रुपिस जायो जुदि नोंथाङा 6,000 नि इनभेस्ट खालामोबा बेनिफ्राय जुदि नोंथाङा रिसार्च मेम्बार टीम बानायनो हायो 6 मेम्बारफोर नोंथाङा इनभाइट खालामनो हायो अब्ला नोंथांनि फार्स्ट डेआवनो जायो 6,432 रुपिस बेबायदि जायै जानानै नोंथांनियाव जायो 48,305 रुपिस मास मोनसेयावनो बिनिफ्राय जुदि नोंथाङा 40 रिसार्च मेम्बार्सफोर इनभाइट खालामनो हायो नोंथांनि फार्स्ट डेआवनो जायो 6,576 रुपिस बेनिफ्राय नोंथाङा मास मोनसेयावनो खामायनो हायो 93,857 रुपिस मास मोनसेयावनो 6,000 जोंनो जोङो बेबायदि खामायनो हायो अब्ला जोङो साननानै नायदो 6,000 जोङो मासाव 93,800 सिम जोङो खामायनो थाखाय हायो दानिया नायदो बियो 6,000 नि अब्ला जोङो नायनि 10,000 निखौ ना जुदि नोंथाङा 10,000 इनभेस्ट खालामोबा नोंथांनि फार्स्ट डेआव जायो 10,480 बेबायदि जानानै मास मोनसे जोङो इनभेस्ट खालामोबा 40,000 रुपिस नोंथांनियाव मास मोनसेयावनो जायो माने 40,000 जायो नोंथाङाव मास मोनसेयावनो जुदि नोंथाङा 10,000 इनभेस्ट खालामोबा बेनिफ्राय नोंथाङा जुदि सासेल' रिसार्च मेम्बार नोङो इनभाइट खालामो अब्ला नोंथांनि फार्स्ट डेआवनो जायो 10,560 थाखा 10,560 थाखा आरो नोंथाङा मास मोनसेयाव फुरा खामायो 51,000 मतलब 51,276 रुपिस मास मोनसेयावनो जुदि नोंथाङा 3 रिसार्च मेम्बार इनभाइट खालामनो हायो अब्ला नोंथांनि फार्स्ट डेआवनो जायो 10,640 थाखा आरो बेनिफ्राय मास मोनसेयाव नोंथाङा 64,306 रुपिस खामायनो थाखाय हायो मास मोनसेयावनो 64,000 रुपिस साथामल' रिसार्च मेम्बार नोंथाङा इनभाइट खालामनो थाखाय नांगौ दानिया नायगोन जोङो 1 लाखनि थाखाय बेसेबां होयो आङो फुरा बेयाव फैबाय 1 लाख नोंथाङा जुदि इनभेस्ट खालामोबा जोङो बेनि सोमोन्दै रायज्लायाबाबो जासै फार्स्ट डेआव जोङो खामायनो हायो 1,04,800 रुपिस बेनिफ्राय मास मोनसेयाव 4 लाख मिथिबायना बेनिफ्राय आं रायज्लायनो गोसो गैला जुदि नोंथाङा सासे रिसार्च मेम्बार खालामनो हायोबा मास मोनसेयाव 51,000 नङा 5 लाख खामायनो थाखाय हायो बेबायदि आङो बेनि फ्राय बांसिन आङो बुंनो गोसो गैबावला मानो होनना बुंब्ला फोथायनाय नङा YBY बेसेबां थाखा जोंनो होनो थाखाय हायो दा आङो बेखौहाय खोन्थानाय जाबाय आरो ना बेसेबां इनभेस्ट खालामोबा बेसेबां जोङो मोननो थाखाय हायो दानिया आङो देखायगोन नोंथांमोननो जोंनिया YBY नि गिदिर मोनसे इभेन्ट जानानै थांखांबावबाय बिराद गिदिर इभेन्ट बेयाव नायदो बेबायदि इभेन्ट जानानै थांखांबावबाय माने अफलाइन मिटिं जानानै थांखांबावबाय बेखौ नायनो हागोन YBY आव माने बर'फ्रानो बांसिन बेयाव जइन जानानै दङ मिथिबायना बेयाव नायदो बियो बर' दख'ना गाननाय मानसिफोर बर'फ्रानो बांसिनै बेवहाय जइन जानानै दङ नोंथांमोना टाइमखौ वेस्ट दा खालामसै दिनैनो दानो जइन खालाम आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय आरो गोबांथार बाथ्रा बुंनांगौ दंबावोमोन
नाथाय बुंजोबनो हाया भिडिअ लावद्राय जायो डिसक्रिपसनाव होनाय लिंकआवहाय नोंथाङा थांनानै रेजिस्टार खालामनो हागोन नोंथाङा बेबायदि प्रमोशन जागोन मागोन बेबायदि साननो नाङा नोंथांनि थाखायसो आङो बानायदों ओरैनोबाबो जोङो खामायनो हायो बेवहाय नोंथांखौ YBY आ सानसे crorepati मानसि खालामनोबो थाखाय हागौ नोंथांनि 6,000 बा 10,000 थाखानि गेजेरजोंनो दा नोंथाङा आंनि WhatsApp नाम्बारावबो WhatsApp खालामनो हागोन बाट कल दा खालाम आङो डिसक्रिपसनाव लिरनानै होनाय जाबाय आरो लिंकखौबो डिसक्रिपसनाव लिरनानै होनाय जाबाय Okay, for now, thank you. Bye-bye and take care.